खुलुमबाय रायजो राजाफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल सिमां ब्रह्म ब्लग दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय जोंहा गोबां भज बान्द्रा मोनजानांगौआ बाखि थाबायलै रायजो राजाफोर दा बेनि थाखायनो आं जोंनि सोरखारखौ एसे गोसोखांहोनो होननानै बे भिडिअ'खौ बानायनाय जादों। जोंना दिनै मानगोनां प्रहलाद साराबो बिनि सोमोन्दै बुंखांखाबाय। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला इलेक्शन फैयो जेब्ला माने इलेक्शन गेलेनांगौ जायो बे समावसो गोबां खोथाफोरखौ गोसोखांनांगौ जानानै फैयो। मानो होननानै बुङोब्ला इउपिपिएल सोरखार थानाय समावहाय जेब्लानाखि गावसोर मावदोंमोन गावसोर मावनायफोरखौ बिराद गिदिर गिदिर खामानि मावदों गिदिर गिदिर हाबा मावदों होननानै बुंसोगारदोंमोन। बिनिफ्राय गावसिनि मावनायनि फिथाइ लेखा माने बिथांमोना फैगौ इलेक्शनाव देरहाथारगोन मिजिं थिनानै देरहानांथारगौ होननानै बेफोरबायदि माखासे खोथाफोरखौहाय चेलेन्ज खालायदोंमोन आरो जेरैहाय थांनाय बिटिसिनि इलेक्शनाव जोंनि मानगोनां प्रमद सारमोनहा मानगोनां फेरेंगामोन आरो मानगोनां जोंनि बिना गयारि बिथांमोनहा माने गोबां खोथा बुंदोंमोन। प्रमद बर' साराथ' होनदोंमोन जुदि गावनि मावनांगौखौ मावफुंजोबनो हायाब्ला माबानि आसामनि केबिनेट मिनिस्टारफोरनि गारियाव बारसोमनानै थैगोन। बिनि थाखाय मोनसे जोंना भट जानांगौआ आद्रा थानानै दं। हाग्रामा सारानो आवगायनो बुंखादोंमोन। सेकेन्डआव जाहैबाय जोंनि फेरेंगा सारा जुदि बिपिएफआ थांनाय बिटिसि इलेक्शनाव देरहानानै सोरखार बानायनो हायोब्ला हाग्रामानि गारियाव बारसोमनानै थैगोन होननाय बिथांनिबो भज बान्द्रानि थाखाय बाखि दङ। आरो सासे मानगोनां आइजो जोंनि बिना गयारि गावनि खुगाजोंनो गाव बुंनानै लादों खामानिफोर मावनो हायाब्ला आं सौथुनानै थैथों बबावबा गोग्लैनानै थैथों। दा बिथांनिबो भजनि बाखि दङ। आरो सोरबा बुंनानै लायो आंनि आखाइखौ दानस'थारगोन आं बिपिएफआ जुदि सोरखाराव फैयोब्ला EMCM जुदि जानो हायोब्ला हाग्रामा सोरखार फैयोब्ला आं आंनि आखाइखौ दानस'नानै लागोन बेफोरबायदि बुंनाय बिनावबो दिउ दङ। जाय बिथाङा आखाइ दानस'ना लादों बिथांनोबो एसे अनसुंथाइ होनानै प्लास्टिक सार्जारि आखाइ गोदान बानायना होनोसै। आरो दा नै गोदान ओंखारफैदोंलाय जोंना मानगोनां रुंगुल बिथांमोन माने गाव बुंनायखौ जुदि जाफुङोब्ला माने रन्जन दैमारि सारखौ इलेक्शननि सिगां दिहुनथारोब्ला गाव माने राजनिति गेलेनायखौनो नागारसिगोन। आरो बे रुंगुल बर'मोन बायदिया मैया दाख्लैनि मानसिया बेसेबां नलेज दं बेसेबां पलिटिकेल गियान दं फालाय माखौ लानानै पलिटिकेल गेलेदों मा जिनिसा पलिटिकेल। मैया दाख्लैनि मानसियालाय बेफोरबायदियानो पलिटिकेलाव माने नागारबावनो पलिटिकेलनि बबे बिबानाव दं बिथाङालाय बेसेबां बोसोर पलिटिक्सआव इनभल्भ जानानै दं फालाय। ओरैनो बखिनो हाबानो बुंनो हाब्लानो मालायखौ ब्लेम खालायनो हाबानो पलिटिकेल लिडार जायो नामा? हेट लासिं सिंनो बेनलायनो पलिटिकेल गेलेनायखौ नागारगोन। मा पलिटिकेल गेलेखो बेलाय MCLA जाखो ना EM जाखो ना MLA मन्त्रि जाखो बेलाय? माब्ला इलेक्शन गेलेफेरनानै माब्ला टिकेट मोनफिननानै माब्ला लिडार जानानै बेबायदि गिदिर मानसि जाखो? मैया दाख्लैनि इउटुबार जानानै मिडियावाला जानानै बखिलाबायग्रा मानसिफ्राखि लिडाराव काउन्टिं जायो आरो बेफोरबायदिनि खोथाखौ खोनासंजायो। फाग्ला बेफोरलायनो लिडार होननानै बुङोब्ला रायजो राजानि माव रायजो राजाजों अनसायजा रायजो राजाया जेरै लुबैदों बेबायदि हाबाखौ माव रायजो राजाफोरजों अराय कानेक्सन था रायजो राजानि गांनाय उखैनायखौ नाय रायजो राजाया मा लुबैदों बेखौ सों बिसोरनिफ्राय मिथिनानै ला बिनिफ्राय हाबाफोरखौ माव। जेरैहाय हाग्रामा सारा बेफोरबायदि खोथाखौ गामि हाबनानै टाउन सहर हाबनानै गासिबो सुख दुख रायजो राजानिफ्राय खबर लाहोयो बिनिफ्राय जे बिथाङा हाबाखौ मावो अब्लासो रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ अनसायगोन ना। नोंथांमोना जुदि अनसायजानाय खामानि मावदोंमोनब्ला रायजो राजानि गांनाय उखैनाय मिन्थिदोंमोनब्ला रायजोनि राजानि बा बड'लेण्डनि डेभेलपनि थाखाय हाबा मावदोंमोनब्ला नोंथांमोनाथ' अट'मेटिक देरहानांगौमोन ना। नोंथांमोना जेननांगौनि खुनु मिनिङानो गैयामोन बिटिसि इलेक्शनाव। आरो दा नै जाबावबाय 15 जन MLA नि जायगायाव गावस्रालायनो 10 जन देरहागोन।
बबेखौ लानानै सोरखौ लानानै देरहागोन नोंनोबालाय रायजो राजायानो नोंसोरखौ गनायथिला नोंसोरनि खुगायाव नोंसोर गावनो जानानै लाबाय हारा गैयै हा सालायखौ जेरै मोनो ओरै फिदिङो गोन्दो गोन्दो खोथा बुङो गाज्रि बुङो सोरबा गिदिर लिडारफोरखौबो मान सनमान होनानै बुंनो रोङा अरे भाई नोंसोर रेसपेक्ट खालायब्रा गिदिर लिडारखौ रेसपेक्ट खालाय जेखि पार्टिनि जाया मानो बिपिएफनि जा बा कंग्रेसनि जा बिजेपिनि जा नोंथाङा जेखि पार्टिनि जाया मानो मोनफ्रोमबो पार्टिनि लिडारफोरखौ रेसपेक्ट होनो सोलों रेसपेक्ट होनानै बुंनांगौ बखिनांगौ बिनिबो माबा मोनसे लाइन दङ लाइनजों नोंथाङा बुङोब्ला जाय बुंजाग्रा बेबो गोदैयैनो जुदि बुंजायोब्ला बेबो मोदोमाव नांगोन नोंनि खाब्रां खाथां मान गैया सनमान गैया खोथा बुंनायखौ रायजो राजाफ्रा बिनि रिएक्सनसो जायो नोंथाङा सानदों नामा नोंथाङा बखिनो रोंनायखाय बुंनो रोंनायखाय पजिटिभ मार्क मोनगोन होननानै पजिटिभ गैयाबाबो बे नेगेटिभसो गोदै बुंनानै जुदि नों जुदि हरनो हायोब्ला बे मोजांनि खोथा खिन्थु नोंथांमोना डाइरेक्ट हरोब्ला रायजो राजाफ्रा बिनि एगेन्स्टसो नोंथांमोना नेगेटिभाव थांबाय थागोन आरो माब्लाबाबो जिबनाव नोंथांमोना देरहानाय नङा सोरखार दानायाथ' गोजाननि खोथा सासे सानैयाबो MCLA EM जानो हानाय नङा मानो होनना बुङोबा नोंथांमोननि राव भाव सभाबफ्रानो मोजां नङा जायनि फलाव रायजो राजाफ्रा नोंथांमोननिफ्राय गोजान थागासिनो दङ नोंथांमोना रायजो राजाजों दं होनबालाय मा जानो रायजो राजाफ्रानो नोंसोरखौ लालाब्ला रायजो राजाफ्रानो नोंसोरखौ गनायाब्ला मानो होनाबा नोंथांमोननि रायज्लायनाय नोंथांमोननि सभाब चरित्रफ्रानो थिग नङा मान सनमान होनो रोङा गिदिर मानसिखौनो मान सनमान होआब्ला उन्दै मानसिखौथ' बबाव मान सनमान होनोसैलाय बिनि थाखायनो नोंथांमोननिफ्राय जोंनि बर' रायजो राजा बा BTCनि रायजो राजाफ्रा गोजान थागासिनो दङ आरो नै सासे बुजिलायबाय जोंनिया लान्जाय गोलाव टफि हमनानै माबाग्राया बिथांखौबो उद्राय होनांसिगोन थाबनो नङाबा न'मा न'आव हाबो जानाय नङा बे जोंनि बर'आवथ' लान्जाय गोलावफोरखौ न'आवनो सोआना बायहेरायावसो ओंखाम जाहोयो बिथांखौ न'आव सोनो नांला लान्जाय गोलाव जाबायब्ला बिथांखौ न'मा न' ओंखाम संग्राफ्राव सोनो नांला बायहेरायावसो दोननानै जाहोनांसिगौ आरो नङाबा बियो हम जयग होनानै आवाथि सावनानै उद्रायनांसिगोन पलिटिक्सनि थाखाय हारिखौ फाननानै लान्जाय गोलाव जानो नागिरलायनाय लान्जाय गोलावफ्राबो बिसोरखौ मानिया एक्सेप्ट खालायनाय नङा मानो होनाबा लान्जाय गोलावफ्राबो मिथिखासिगौ बिथाङा मा रोखोमनि लिडार माबायदि मावलांगोन बिनि थाखायनो रायजो राजाफोरखौ आं साबधान जानो खावलायो बिथांमोना जेखि बुङा मानो बिथांमोननि बुंनायाव गब'नो नाङा आरो जाय सोरखारा जोंनि बड'लेण्डनि थाखाय मोजां हाबा मावनो आगान सुरगासिनो दङ बे पार्टिखौनो जोङो सापर्ट होनांगौ यानि BPF हाग्रामा सार बिथांमोनखौनो सापर्ट होनानै आवगायलांबाय थानांगौ आरो जोंनि सनानि बड'लेण्डनिखौ गोजौनिफ्राय गोजौआव थांहोनांगौ बिनिफ्रायनो आं बे भिडिअखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि जय थेंक इउ भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार एन्ड साबस्क्राइब खालायदो थेंक इउ गोजोननाय थाबाय।